क'क्राझाराव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव बर' राव बेखौ बाहायनायखौ लानानै दिनै जों मोनसे खौरांगिरि मेल खुंदों आरो बेयाव आंजों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो जोंनि गासै मिरुनि आरो क'क्राझार जिल्लानि टीम दङ। गुबै बाथ्राया जाहैबाय जे मैया जों बयबो नुदों जे क'क्राझार टाउनाव थानाय जिफोर माने साइन बोर्ड आरो हर्डिं गोदानै बेखौ लागायनाय जादों। बे साइन बोर्ड आरो हर्डिं ब्लू आरो ग्रीन कालारनि बेयाव व्हाइट इंकजों इंराजियाव लिरदों। दा बे बाथ्राखौ लानानै थांनाय सप्ता खनसे सिगाङाव बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन जि सेक्रेटारिसफोर दङ डिपार्टमेन्टेल बिथांमोनजों जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायदोंमोन जे अफिसियेल लेंगुवेज बाहायनायनि सायाव बड'लेण्डआव आरो आसामाव जाहाथे अफिसियेल लेंगुवेजआ प्रपारलि बाहायजायो। बेयाव जोङो सिरियल नाम्बार खानानै होदोंमोन जे बड'लेण्डआव बिटिआरआव गिबियाव बर', एसामिस आरो इंराजि बेबायदियै साइन बर्डआनो जा बा गुबुन गुबुन नोङो अफिसियेल हाबाफारियानो जा जेराव जेरै बाहायनांगौ बे बाहायनायनि बेलायाव बेखौ गासैबो 40टा डिपार्टमेन्ट जेराव माने ट्रान्सफार्ड साबजेक्ट्सफोर दङ अल CSDs आरो DC अफिस SDO आप टु VCDC लेभेल टाउन कमिटि मिउनिसिपाल कमार्शियेल शप्स बेफोराव बेखौ बाहायनांगौ होननानै जोङो अलरेडि बे डिसकासनाव मेम'रेन्डाम होदों। बे मथे मोनसे ड्राफ्ट माइन'ट्स जादों आरो बेबायदियै जिखिनि गोजाम दङ बबेबा गोजामाव इंराजि दङ, बबेबा असमिया दङ, बबेबा बर' दङ, किन्तु बियो सिस्टेमेटिक गैया। बिनि थाखाय जोङो थाखानाय जिखिनि साइन बोर्ड आरो हर्डिंस जोङो बेखौ आपिल खालामदों जोंनि कमार्शियेल बिगोमाफोरखौ बा दखाननि बिगोमाफोरखौ जे बेखौ गोदानै लिरफिननांगौ। बे मोनसे आर्नेस्ट रिक्वेस्ट आरो आपिल। किन्तु गोदानै जिखिनि सरकारा लिरदों बे लिरनायनि बेलायाव जाहाथे बे मेनटेन जायो। नाथाय जों नुबाय जे क'क्राझार टाउनाव लगायनाय आरो गुबुन गुबुन आर्बान डिपार्टमेन्टआ मिउनिसिपाल एरियायाव लगायनाय जिखिनि साइन बोर्ड दङ बे टटेलि इंराजि। दा बेखायनो जों बुंदों जे CSD बिथां जों मिथिनायाव लंकेश्वर औवारी बिथाङा आर्बान डिपार्टमेन्टनि CSD आरो बिथांखौ जिल्ला आफादा क'क्राझार जिल्ला आरो आनसलिकआ कमिउनिकेट खालामदोंमोन। बिथांखौ रिक्वेस्ट खालामनाय जादोंमोन जे बेखौ गोदानै होफिन आरो बेखौ गोदानै होनायाव बेबायदि गोबां खरसा थांनायनि बाथ्रा गैया, बेबायदि गोबां जेंना जानांगौनि बाथ्रा गैया। नाथाय बिथांनि गोसोआ, बिथांनि जि सेन्टिमेन्ट, बिथांनि सिन्ता जोङो बेखौ माने खोब क'अपारेटिभ आरो सापर्टिभ जों नुवासै आरो बिथाङा खोब एडामेन्टलि खुनु मोनसे रिप्लाइ होआबासिनो बिथाङा मोनसे बे बाथ्राखौ लानानै माने फुल स्टप खालामनानै दोनबाय आरो बेखायनो जोंनि जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो रायजो राजाया खोब गोसो गुदुङै रावखौबो हांख्रायाबासिनो जोंनि सेन्टिमेन्ट आरो रिसेन्टमेन्टखौ प्रटेस्ट खालामनानै मैया इंराजिजों लिरनाय बे साइन बोर्डखौ गोसोम दागो फुनांनाय जादों आरो बेयाव जोङो इंराजि बिरुदि नङा, जोङो असमिया बिरुदि नङा। जोंनि बाथ्राया जाहैबाय जे असमिया आरो इंराजिजों बर' रावा बाहायजाफानांगौ। मानो होनना बुङोब्ला 2003 BTC सुक्तिनि गेजेरजों बर' रावा भारतनि संबिधाननि 8थि फारियाव बियो जायगा मोन्दों 22 रावनि गेजेराव आरो लोगोसे 2020 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै राज्यपाल बिथाङा आसाम सरकारा बेखौ मर्यादा होबाय। जोंनि सिथ्लायावनो बियो जुदि माने बन्सित जायोब्ला, बेखौ जुदि बाहायनाय जायोब्ला, बेखौ जुदि गाग्लिनाय जायोब्ला बेखौ जों मालाबाबो माने सहायनो हानाय नङा आरो बेखायनो मैया जोङो जाय भाषा बिरुदि, जाय जाति बिरुदि खामानि मावदों, जाय CSDआ बर' भाषानि हेंथायै खामानि मावदों, बर' हारिनि हेंथायै खामानि मावदों, बेखौ प्रतिबाद खालामनानै जों बे खामानिखौ मावदों आरो बेखायनो जोङो स्पष्टयै बुंदों जे CSD बिथाङा स्पष्टीकरण होनांगौ, बिथाङा निमाहा बिनांगौ आरो जुदि बे खामानिखौ सप्ता खनसेनि गेजेराव मावाब्ला बिटिआर काउन्सिल दानि प्रमद बर' बिथां दैदेननाय, गबिन्द बसुमतारी बिथां दैदेननाय बे काउन्सिलखौ जोङो मोनसे आपिल खालामदों, जे दाबि खालामदों जे CSD लंकेश्वर औवारी बिथांखौ ट्रान्सफार खालामनांगौ। जाय भाषाखौ सन्मान होयो, जाय गावनि बिमानि रावखौ सन्मान होयो, बे सन्मान होनो गोरों बेयाव अफिसारखौ बेयाव माने एपइन्टमेन्ट होनांगौ, पस्टिं होनांगौ, बेखौ जों दाबि होदों आरो खुनु कारनाव भाषानि हेंथायै थांग्रा, बिमानि रावनि हेंथायै थांग्रा, जोंनि बिमानि राव आइनि रावनि हेंथायै थांग्रा जायफोर सक्तिया बे खामानिखौ मावदों बेखौ जों मालाबाबो माने गनायनाय नङा। जाय मानसिया, जाय बेक्तिया बे खामानि मावदों बेखौ जों गनायनाय नङा। बिनि थाखाय
भाषानि थाखाय रावनि थाखाय गावनि बिमानि रावनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि जोङो जिउ दान होनो गोनां जायोबाबो जों जिउ दान होनो थाखाय राजि आरो बेयाव जोङो कुनु कारनाव जोंहा बेयाव गाबनाय आरो बेयाव जोंहा माने फावसायनाय गैया आरो बे बाथ्राखौबो स्पष्ट बुङो जोङो मैया जिखिनि खामानि मावबाय जोंनि मावथि बिथांमोना जिखिनि खामानि मावबाय गोबां माने एंगेलनिफ्राय जोंखौ भायलेन्स खालामदों जोंखौ हिंसा खालामनो नागिरदों आरो जोङो बेयाव माने ल' एन्ड अर्डार सिटुएसन गाज्रि खालामनो नागिरदों बेबायदि माखासे प्रेसार फैदों जोङो हिंसा खालामग्रा मानसि नङा जोङो माने दावराव दावसिखौ मोजां मोनग्रा मानसि नङा जोंनि आफादा जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्तिनि थाखाय खामानि मावदों गोजोननि थाखाय खामानि मावदों खौसेथिनि थाखाय खामानि मावदों आरो जोङो बे बाथ्राखौबो बुंगोन जे सोरबाया दिनै माने आयेन कानुनजों जोंखौ सिगिनो नागिरदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 10,000 जोंनि मावथिफोरा जोङो जेल जानो थाखायबो जों राजि दा बेखायनो सोरबा एमबिएमसुनि मइनुद्दिन आलिया जोंखौ हुमखि होदों एबसुआ बिनिफ्राय बिरत था एबसुखौ जोङो धमखि होयो एबसुखौ जों खावलायो एबसुखौ वार्निं होदों एबिएमसुनि सोरबा मइनुद्दिन आलिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ वार्निं होनानै सोर बेक्ति बिलाय बिथाङा सोर जों बे बाथ्राखौ कुइसन खालामदों आरो बेखायनो स्पष्टयै बुंदों जोंनि राव बिमा रावखौ बर' रावखौ लानानै जोङो बिनि सार्भाइभेलनि थाखाय बिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बेखौ फेहेरनांगौ बिनि मर्यादानि थाखाय बिनि मर्यादाया आसामाव बड'लेण्डआव नङाब्ला बबे हादोराव जों मर्यादा मोनबावगोन बबे रायजोआव जों मर्यादा मोनगोन जोंनि थाखायथ' बेबायदि आलादा देश गैया आलादा रायजो गैया दा जों जेराव दङ बेयावनो मर्यादा मोननांगोन आरो बेबायदि समाव सोरबाया जोंखौ आसि थुनानै खोथा बुंगोन सोरबा एबिएमसु बायदि संगठननि साधारन बेक्तिया जोंखौ आसि थुनानै खोथा बुंगोन बिथांखौ जोङो सोंखारिदों आरो बिथाङा नेक्स्ट जाहाथे बेबायदि बुंफिना आरो बेबायदि जुदि बुङोब्ला बिनि सायाव जों बेबस्था लानाय जागोन आइनि बेबस्थायानो जा जि बेबस्थायानो जा जों बेखौ लानाय जागोन दुर्गा दास बर' जोंनि सासे बर' एमएलए बिथाङा बुंदों जे माने बेयाव समानै बाहायजानांगौ बिथाङा बुंदों जे एबसु मावथिफोरा दुर्बृत्त होननानै बुंदों जों रावबो दुर्बृत्त नङा जों जेब्लाबो गोजोन आरो सान्तिनि थाखाय खामानि मावग्रा हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावबोदों आरो बिथाङा जोंखौ जेरैबायदि भाषा बाहायदों आं बेखौ सोंखारिदों बे बाथ्राखौ बिथाङा उथायनानै लानांगौ जों कुनु दुर्बृत्त नङा आरो बिथाङा बर' जानानै गावनि गुतै जिबनाव बर' भाषा मोनसे बाहायदोंना बाहायाखै आंहा बेयावसो सन्देह दङ दा बेखायनो असमिया रावखौ जों मोजां मोनो बर' रावखौबो जों एखे लोगो मोजां मोनो बर' रावा जोंनि बिमा राव जोङो एखे समानै असमिया रावखौबो मर्यादा होयो दा बेखौ लानानै जोंहा कुनु सन्देह गैया दा बेखायनो जायफोरा जोंखौ बुंदों बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो माने गोजोन आरो खौसेथिनि थाखाय सान्ति आरो एकतानि थाखाय जायफोरा स्ल'गान होदों आं बिथांमोनखौबो खावलायगोन जे जोंखौ आसि थुनानै जाहाथे बाथ्रा दा बुंथों सान्ति आरो एकतानि थाखाय लाइसेन्स मोननानै दङब्ला सार्टिफिकेट मोननानै दङब्ला दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादनो होनानै दोनदों बे 2008नि गन्दगलावनो जा 2012-14 जिखिनि हारि दाङाबाजि जादोंमोन गावजों गावनि गेजेराव बुथारलायनाय जादोंमोन जिखिनि मोनसे थासारि थांबाय सोमावसारनायनि बे 30 बोसोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा गाव हारिनि थांना थानायनि थाखाय राजनितिक दाबिनि थाखाय हारिनि गावनि माने खुंथायखौ गावनि अधिकारखौ संबिधानाव होनायखौ मोनथायनि थाखाय जोङो सोमावसारबोदों जों सान्तिनि थाखायबो समानै खामानि मावदों आरो बर' हारिखौ बड'फानि आदर्शजों बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ खौसे खालामनानै थांना थानायनि जों सिमां नुदों बेखायनो सोरबाया बेबायदि माने सार्टिफिकेट लानो थाखाय बाबा लानो थाखाय खोथा बुंबाय थादोंब्ला बे गासिबो नंखाय बाथ्रा आरो बेफोर बाथ्राखौ लानानै रायजोआ गोदौनो गोनां गैया आं बेखायसो बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंदों बर' राव बर' बिमानि राव बिनि मर्यादानि थाखाय जिकुनु पर्यायसिम जिकुनु माने लेभेलसिम जों थांनो राजि आरो जोङो खावलायो जे जेसेबां आरबाननि माने टाउन कमिटिसफोर दङ बा आरबाननि जिखिनि माने टाउनफोर दङ बे टाउनफ्राव गासैबो हर्डिंस बेनार साइनबर्डआ बियो बर' असमिया आरो इंराजियाव समान समान बाहायजानांगोन आरो बे बाथ्राखौनो जोङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खुलायै बुंदों आरो जोङो गेबेङै बुंबाय गुबुन गुबुन निउसाव नुदों जे असमिया रावनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आक्रमन खालामदों असमिया रावखौ खोमोरदों आसामावनो असमिया रावा एलागि जादों जों असमिया रावखौ टारगेट खालामाखै जों इंराजिखौ टारगेट खालामाखै जोंनि उद्देश्यआ बे नङा जोंनि उद्देश्यआ जाबाय बर' रावा माने आसामनि मर्यादापुर्ण राव हिसाबै बाहायजानांगौ जेखौ संबिधाना होदों आरो जेखौ आसाम सरकारा राज्यपाला
नटिफिकेसननि गेजेरजों होदों बे बाथ्रायानो स्पष्ट। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमआव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव सापागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।